निउ मडेल चेयार नै लोगोफोर नैबे जोंना ओंखारनाय लामाया लोगोफोर नायलांबाय दा जोंनि बे आदां गादां भिडिअफोरखौ नायलाय ओंखायनोथ' नै लोगोफोर जों दसे हाजो गाखोनो नागिरदों ओरैनो थास्लायस्लाय बरिया नुखायो गुवाहाटीनि लामाखौबो हाजो मानखोनांगौ गोजौथिं ओइ नांथाबाय माथो गारियानो हनै क्र' क्र' होनलायलांबाय गारिया सेसलै टायारा गारियानो नांथाबाय टायारा होलाङो नाय लोगोफोर हाजो एरियानि न'खौ नाय बरिया नुखादो मालायसो अर सायसावजोबदों बैथिं दं माथो हाजोआव बैनि ना फुङावनो बेरायनो मोनलांदों आं दिनै खनसे बेरायफेरबाय नै लोगोफोर नायना ला मानसिफोर फैयोलै ने बेरायनो नोंनिया सिङाव फैनो गिर्जादो बिदि होनाय मोनबा दाखालि माबायाव फैनो हागौमोनलै क्रिसमासाव 이디는 아침이잖아, 아침에 이제 어레 흔들, 디스플레이 보는 거야. 만 그네 하나. 그래서 금시 누구나. 하즈 가거든 라이즈फोर 하즈. लाइट होनांगौलै खिनियाव होमबाना बरिया जागोन खोमसि नुदों माथो थानाय नङा ना नै लोगोफोर बरागावनि हाजो बाब्रे अबाव थांनो थाङा होमबा थांनो थाङा बे न' गोजा माथो हाजोआव
थांग्रा लामा दं ने हारसिङाव फैनो हानाय नङा माथो इथिंने सिखाव फैगोन सिखावफोर थागोन मोनाजोब्बाय लोगोफोर नै खोमसि जाजोब्बाय हाजोआव मानसिबो सावो नै इहाय मानसिसो ना मोदायसो मा मिनिलाबायखो खोमसि जाजोब्बाय नै हाजो जायगा ना हाजो सिं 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 सेस न' दंजोबो नोंथांमोना नुदोंना हनै लायदा मोजां नुदों खोमसि गैया नै खोमसि Sinilah. Ini bi hasil barang apa menunggu pada waktu angin gak nih? Apa ya? Mana ada bar ya? Kayak kerja kerja. Hah? Tulai tangi. Kerjaan kerja ini kayak kerja ada kerja apa sih? Jeng sana jaga tinggal kerja tu. Kesi gue bagang tadi. Dijong. Tulai tangi ini masih tangsi dulu nih. Masih tangsi dulu nih. Kau kontas lagu betul? Ada kontas, saya lihat. Tuh, video jalan kagan. Wah. Rot. Permission. May nobo din. Sana Boria, gochang rumah fैबायना जों न' दंजोबो एकदम सिं सिं न' दंजोबो नै जोंना Nih, अन्थाव हाजोआव दखान गंसे दोङो ओरै थांनांगौ माबा जागोन नामा मेथाइ जानो चिप्सफोर जानो